गिबियावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि जानानै आङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मानगोनां इडुकेशन मिनिस्टार डक्टर रनज पेगु, मानगोनां केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म सार आरो लोगोसे बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सार बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। मैयानि दिनाव थामहिनबा 26 नभेम्बर 2024 मायथाइयाव आसामनि केबिनेटआव मोनसे थांखि आजावो 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान। बे सानखौ आसामाव रेस्ट्रिक्टेड हिसाबै फालिनायनि, गुरुदेव कालीचरण ब्रह्म जयन्ती सान हिसाबै फालिनायनि मोनसे गेदेरथार थांखि आजावो। बे थांखिखौ जोङो मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयनिसिमबो आरोबाव जों खेबसे साबायखर बावदों। जोङो मिजिंथिदों उननि समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ आसाम सोरखारनि बिटिआर सोरखारनि मददजों जोङो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव गायसनहैनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आसाम सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ मान होबोदों, जों बेखौ बुंनो हायो। कालीचरण ब्रह्म बता हिसाबै बिथांमोनहा फोसावबोदों, बेखौ होबोदों। लोगोसे रुपसी एयारपर्टखौ कालीचरण ब्रह्मनि मुङै फोसावदों, केबिनेट डिसिसन मोनसे जादों। बेफोरनो जोङो बुंनो हागोन आसाम सोरखारादि गुरुदेवनि सान्थौनि फारसे मान होबोदों, बेखौ जोङो नुबोदों आरो बेनिखायनो जों जोबोरै गोजोन। जोङो दिनै बुंबावगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ मान होनानै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव गायसननायनि थांखिजों बिटिआर सोरखाराबो खामानि मावबोदों। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिटिआर सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा गायसननानै जोंनो होदों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनो गथायनाय दख्लबसे हायावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननो जोंनो पारमिसन होदों। लोगोसे ब्रह्म धोरोमनि सिबियारिफोरखौ खौसे खालामनो, ब्रह्म धोरोमनि सान्थौखौ गायसननो थाखाय बिटिआर सोरखाराबो मोनसे क'क्राझाराव महायज्ञ मुंनि मोनसे हाबाफारि मावफुंनानै होदों आरो लोगोसे आरो बुंबावगोन गुरुदेवनि सान्थौखौ फेहेरनो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनो बिटिआर सोरखारा बोसोरफ्रोमबो 10 लाख रां होबोगासिनो दङ। 3 बोसोर जाबाय, देग्लायजों 4 बोसोर जागोन। 2025 मायथाइनि 18 एप्रिलसिम बोसोरब्रै जाहैगोन। जोङो मिजिंथिदों बे 10 लाख रांखौ बिटिआर सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनो होबाय थागोन, जोंखौ थुलुंगा होबाय थागोन। जोङो बुंनांगोन, सिगाङावबो जोङो बुंबोदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ धोरोम गुरुल' नङामोन। बिथाङा ब्रह्म धोरोमखौ 1909 मायथाइयाव गावनो आजावनानै 1906 मायथाइनिफ्राय बर'फोरनि गेजेराव फोसावबोदों। नाथाय बिथांनि मिशना धोरोम फोसावनायाव थाबथायाखै। बिथाङा बर'नि थाखाय रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों। बर'नि सिनायथि हारिमुखौ रैखाथि खालामनो 1929 मायथाइनि 4 जानुवारियाव शिलंआव थांनानै साइमन कमिसननो गथायनाय बै मेम'रेन्डामाव गासै 12था आयदाफोर दङमोन। बेजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1934 मायथाइ 6 फेब्रुवारियाव महात्मा गान्धीखौ रुपसीयाव हांख्रायहरदोंमोन आरो रुपसीयाव महात्मा गान्धी हारिनि बिफा बिथांनि सिगाङाव बर'नि हारिमुखौ लानानै मोनसे एग्जिबिसन दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लादोंमोन। जोङो दिनै बुंनांगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि दिन्थिलांनाय हाबाफोर, जि दिन्थिलांनाय लामाफोर जोंखौ दिनै थुलुंगा होदों, जोंनि लाइमोनफोरखौ एम्पावार खालामदों आरो बिथांनि लिडारशिप स्टाइला रुजुजाया रावजोंबो, बेखौ जोङो बुंनांगोन इउनिक। आरो जोङो बुंबावनांगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ जोङो महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि सान्थौजों जों रुजुनो हायो। महात्मा गान्धी फादार अफ द नेशन बिथांनि सान्थौजोंबो जोङो रुजुनो हायो। महापुरुषाबो धोरोम बिथिङावल' खामानि मावाखै,
हारिनि बिफा महात्मा गान्धीयाबो मोनसेल' बिथिङाव खामानि मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावलांदों। थिग बेबादिनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआबो मोनसेल' बिथिङाव हाबा मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव हाबा मावलांदों। उननि समाव आसाम सोरखार, बिटिआर सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनायाव हाबा मावलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो खावलायदों आरो जोंखौ बेबायदिनो थुलुंगा होबाय थागोन होननानै जोबनायाव आरोबाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै आसाम सोरखार, बिटिआर सोरखार बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय, खुलुमबाय।